Apa kebenaran? Masa ke apa? 再来拿着死人。 Masa ke nilai? Masa apa itu? Apa? Aku menangis dari aku tadi. Aku berbicara bicara. Aku nanti lagi, nanti aku nanti. Apa aye? Ma lakrang sikrang. Befer ma मा जादों न'आव? नै नोंनि फंबाया माबा गावनि मोननो गोनां बाहागोखौ बिगासिनो माहा थांनो ओंखारदोंलै? जानो आं बेनाव थांनो गोसो गैलिया आदा आंनि मोननांगौ बाहागोखौ आंनो नागिर आंनो बेखौ जेबो मिथिया बेसो जेबो थानो गोसो गैलिया दानो थांसै आं गुबुन दाबसे जायगायाव बे बुहुमाव जेबो रां रुफाजों गोजोन खुसि थानो हाया दानिसेल' रां रुफाया दानिसेल' गोजोननाया दा जेबो गैलिया आवगायलांनांसिगोन आङो